गोदान बोसोरनि गाहाम अनसायनाय जासिग्रोबाय नोंथांमोननो बयनोबो। बिथां निरन्जन ब्रह्मआथ' मिथिखाबायनो मा थांखिनि थाखाय दिनै जोंहाय प्रेस कनफारेन्स खालामदों। आङो बेखौनो बुंदेरफानो लुगैयो, दुलाराय बर' समाज आफादनि जानानै आं आफादगिरि बेनन्द्र बसुमतारी। सिगाङावबो बिथांनो जोङो मदद होखाबाय आरो खोथा होखाबाय जे ट्राइबेल संघनि जानाखि समस्याफोर, बेफोर गासैबो जों बर'नि बर'फोरनिबो समस्या। मानोना बर' समाजा बा बर' फोलेरा बे ट्राइबेल संघनि गुवार आफादजों आफादनि सिङावनो थाखानाय, जोंनि बे समस्याफ्रा आरो जुदा जानो हाया। ट्राइबेल संघनि समस्यानो जोंनिबो समस्या, बरन्स बिनि गेजेराव आरो गुबुन ट्राइबेलफोरसो दंबावो। दा बिनिखायनो आं बेखौनो रिपिट खालामफिननो आरो बुंदेरफाबावनो सानदों जे दुलाराय बर' समाजनिफ्राय जों जेब्लाबो मदद होगोन। आरो बे इसुआ जाय बाथ्राखौ बिथाङा बुंथिबाय जे थांनाय 4 जानुवारियाव नटिफिकेसन होनाय जोंनि बिटिसि सरकार तरफनिफ्राय, बियो जोंनि थाखाय जोबोद डेट्रिमेन्टेल। डेट्रिमेन्टेल माने खथि खालामगोन बियो बर'फोरनि थाखाय। मानोना बर'फोर आरो लोगोसे दस्रा ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्टखौ आघात ओरैबायदि होनाय खार'ना जे जों जायखौ लानानै दासिमबो बिराद गिदिर मोनसे आसामनि समस्याखौ समाधान खालामनो हायाखै, आसुआबो हायाखै। गभर्नमेन्टनि उनाव गभर्नमेन्ट फैनानैबो बिसोरो दाबो बाहेरानिफ्राय फैनाय बहिरागथ'खौ होखारनो हायाखै। दा बे बाहेरानिफ्राय फैनायफ्रा जेरैहाय माने जेबो गैयाबालानो नै मैयासो फैनायफ्रानो आधार कार्ड आरो भटार कार्ड बायदिसिना जेरै बिसोर दिहुनफैनो हादों, दा जोंनि गेजेरावहाय जेराव एक्सक्लुसिभ सिक्स शेड्युलनि सिङावनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय दङ, एक्सक्लुसिभ प्रटेकसननि थाखाय ट्राइबेलनि थाखाय, बे जायगाफ्रावबो बिसोरो जुदि थानानै दाथ' बाय बिथाङा दहाय होननाय बायदि गर्खाफोर जायफ्रा जुगे जुगे बाहाय थानायफोर दङ, फरेस्ट डुवेलारफोर, जेरै बिथांमोननो जुदि हा एलटमेन्ट होनांगौबा बे आइडेन्टिफिकेसनखौ जोंनि गेजेरावबा जोंनिफ्रायबा बिथांमोना आधा बियो, माबा बियो, बे बियो, भटार आइडि बियो, खिन्थु सामान्य जे बे मोनसे गर्खा सार्टिफिकेटजोंनो जुदि हा एलटमेन्ट मोनोब्ला बाहाय जे बेसेबां गिदिर घाफ्ला जानो हागौ बा बे दुइ नम्बरै जे ओंखारनो हागौ, बे बाथ्राखौ जों बयबो साननो हायो। आरो जुदि बेबायदि जायोब्ला जोङो बा सरकारा जे उद्देश्यै हयथ' बिसोरनि साननाया जुदि मोजांब्ला, खिन्थु बे मोजांखौ बिथांमोनहा गाज्रि धरननि बेखौ मिस एप्रप्रियेट बा मिसइउसबो खालामनो हानायनि जथेस्थ' स्कप दङ। जों बिनिखायनो आं बिथां निरन्जन ब्रह्म बुंनाय बादिनो बुंफानो लुगैयो जे सरकारा जाहाथे बे डिसिसनखौ रिभिउ खालामो आरो रिभिउ खालामनानै क्लियारलि बुङो, बे दोंथामल' लाइन होनानै मोनसे नटिफिकेसन होनानै जे गर्खा जाथि सार्टिफिकेटआनो हा एलटमेन्टनि मोनसे डकुमेन्ट बेसिस जायो जागोन होननानैल' बुंनाया बे एनाफ नङा। एफा गिदिर माने भबिसत लानानै बेबायदि फिसा मोनसे सोदोबजोंनो एफा गिदिर डिसिसन लानो नागिरनाया जोंनि गाहामनि थाखाय नङा बियो। जों बिनिखायनो बिटिसि गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामो जोंनि तरफनिफ्रायबो जे जुदि नोंथांमोनहा सत इচ্ছা दङब्ला बेखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनो बे जिनिसखौ रायजोफोरनो मिथिहोनाया मोजां। नङाब्लाथ' जोङो बेखौनो बुंगोन ब्लान्टलि जे बे डिसिसना रं, माने गोरोन्थि बियो। बेखौ नोंथांमोना एदा उद्द खालाम, नङाबा बेखौ मडिफाइ खालामनानै क्लियार खालाम, जाहाथे जेनुइनलि जायफ्रा बाहाय जुगे जुगे जेनुइन गर्खाफ्रासो बाहाय माने थानो मोननाय सुबिदा जायो। बेबायदि खालामनानै होयोब्ला डेफिनेटलि जोंबो जोंनि खौसेयै थानानै सान्थि मोननाय बा गोजोननाय जयैनो माने उन्नति जानायखौ जों जेब्लाबो हांख्रायो, दावराव दावसि गैयाजासे। खालि बेखौ दस्रा एलिमेन्टफ्रा जाहाथे मिसइउस खालामनो हाया, बे जिनिसखौ जुदि पाक्का खालामनो हायोबा डेफिनेटलि आं सानो जे ट्राइबेल संघ बा दुलाराय बर' समाज बा गुबुन जायखिजाया ट्राइबेल आफादफ्रा बेहाय माने आपत्ति थानाय नङा। बे बाथ्राखौ जोङो सिगांफ्राव अन्य धरनि बा गुबुन रोखोमैबो जोङो फोरमायखाबाय। आरो आं बुंदेरबावनो लुगैयो जे जिहेथु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जे बे इलिगेलि अकुपाइ खालामनानै थानायखौ होखारनो थाखाय जोंहा आइन दंखायो। सरकाराबो जोंनिनो इलेक्टेड गभर्नमेन्ट, गावनिनो आन्दलन खालामनानै फैनाय सरकार, बेफोरनो इसुमोन बै समावहाय। हाइकर्टनिबो, गुवाहाटी हाइकर्टनिबो इनस्ट्राकसन दंखायो, इनस्ट्राकसन नङा, अर्डार दंखायो जे इलिगेल जुदि बाहाय अकुपेन्ट दङब्ला माबायावहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेखौ इमिडियेटलि माने होखारनांगौ, खालि खालामनांगौ होननानै। दा जोंना दुखु गोनां बाथ्रा बेनो जे। आयेनाबो जोंनि फेभाराव दङ, सरकाराबो जोंनि फेभाराव दं, आसाम गभर्नमेन्टआबो बिनि फेभाराव दं। जेरै रिसेन्टलि जे माबाथिङै मरिगावथिङै जे सनापुरथिङै जे होखारदोंमोन दे, थिग बेबादिनो जोंनि बिटिआर एरियायावबो जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय बे इलिगेल अकुपेन्टफोरखौबो बे हाइकर्टनि अर्डार आरो बे आयेन गासिबोनि मददाव जों जुदि होखारनो हायाबा, आं सानो जे जोङो भबिसतआव हागोन। बेनिखायनो बे माने हाइ टाइम, जोंनि थाखाय जोबोद मोजां सुबिदा बियो। गासिबो बारा जोंनि फेभारावनो दङ। ओंखायनो सरकारा जुदि खामानि मावोब्ला डेफिनेटलि जोङो जोंनि बे बिटिआरखौ, बिटिआर एरियानि इलिगेलि अकुपाइ खालामनानै थानाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि मानसिफोरखौ जोङो होखारनानै स्रां खालामनो हायोबा जों बाहाय आरो साबसिन माने दावगाबावनो हाबावगोन। बेखौथ' दा इमिडियेटलि जोङो बेखौ जोङो बुंनाया थिग नङा, खारन बे पर्यायक्रमे आरोखि। दाथ' बे जोङो ओरैनो मिथिहोबायल' आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो अलरेडि मेम'रेन्डाम होबाय होननानै जों मिथिगौ। जोंनिफ्रायबो लिखित' भाबै जों मेम'रेन्डाम होगोन आरो बेयाव जुदि मानियाब्लाथ' हयथ' मा रोखोमनि जे बिथांमोननि एटेनसन लाबोनायनि राहा खालामनाय जायो, जों आफादफोरनि गेजेराव बेखौ रायलायनानैसो थिग खालामगोन। थाङोब्ला हयथ' पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानो हागौ आरो नङाब्ला जुदि आंथ' सानो जे ओइ जेरावबो पलिटिक्स लागायोब्ला माने जोङो समाजनि बा देशनि बा अर्थनिति जेरैखि जाया आरोखि, जोङो उन्नतिखौ माने खालामनो हाया, लपसिडाइट जायो बेबादिया। आरो बिथांमोननि साननायाव जुदिअ माने सदिच्छा दङब्लाबो जे जोङो जेनुइन मानसिफोरनो होगोन बा होनानै बिसोरनोबो सेटलमेन्ट होनायनि मोनसे बेबस्था लागोन, बेबायदि होननानै जुदि खालामदोंब्ला थ' बिथांमोना क्लियारलि बा बिनि सायाव क्लियारिटिखौ होनांगोन, होमब्लासो जोङो सन्थुस्थ' जानो हागोन। दा बिथांमोना सिङाव मा उद्देश्य दं, बेखौ आं दहाय होननाया हयथ' ओरैनो स्टेटमेन्ट जानो हागौ, नाथाय जों मिजिंथियो जे जोंनि एरियानि आरो ट्राइबेलफोरनि, बर'फोरनि बयनिबो जयै जुदि उन्नतिखौ लुगैयोबा जाहाथे बयजोंबो गोरोबलायनानै खामानिखौ मावो।